दिनै समनि रादाब आरो बड'सा आरो राइजिं बड'लेण्ड बे मोनथाम जे चेनेल, बे चेनेलखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनानै गिबियाव बरायग्रोनाय थाबाय भटार्स पार्टि इन्टारनेसनेलनि जानानै। दा दिनै जोङो बेयाव गोबां जोंनि वार्कारफोरखौ लानानै नोंथांमोनखौ हांख्रायनाय जादों जे जोंनि माखासे उद्देश्यफोरखौ बे बिजोंनि गेजेरजों जाहाथे फोरमायनो हायो, बेनि थाखाय नोंथांमोनखौ जों खावलायनाय जाबाय। दा नोंथांमोना बे समाव जोंजों नुजाफैनानै जोंनि हांख्रायनायखौ जे जाफुंसार होनायनि थाखाय नोंथांमोननिसिम मोनफ्रोमबो रादाब दैथायग्रा बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय अननाय, सिबिनाय आरो खुलुमनाय फिन आरो जासिबावबाय। जों दिनै जोंनि नैबे 14 चिरां ब्लक जोंहा भटार्स पार्टि इन्टारनेसनेलनि जे बरदाङिनि अफिसाव जों जोंनि सोद्रोमाफोरजों मोनसे सावरायलायनायनि गेजेरजों आरो जोंहा मोनसे जोंनि 14 चिरां दुवारनि साफ्रोम भटार्स रायजो राजाफोरनो माखासे फोरमायनांगौ खोथा दं, बेखौ लानानैनो जों दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। दा जोंहा बे थांखिखौ लानायनि गेजेरजों जोंहा माखासे मावनो गोनां खामानि दं होननानै जों सानो। दा जोंहा जोंनि नैबे 14 चिरां दुवारनि जे बिसायख'थिनि जे बार हावाया जाहाथे जोंनि गेजेराव बारदों, दा जोंनि गेजेराव बारनायलाय जोंबो जोंनि थिंनिफ्राय बा जोंनि सानिफ्राय जों माखासे रादाब जों रायजोफोरनो मेसेज होनो जों सानदों। दा जोंनि गेजेराव 14 चिरां दुवाराव खमैबो जोंनि प्राइमारि कार्ड जे भटारशिप मोननो थाखाय हाबसननानै थानाय सुबुंफ्रा 40,000निबो बारा दङ। दा जों बेखौल' खावलायगोन जे बिथांमोनहा जेखि पार्टियावनो थानानै खामानि मावाथों मानो, नाथाय जोंनि नैबे नांगौ समाव जे भहर होनाय समाव बिथांमोना जे जोंनि गेस सिलिन्डार सावगारियाव भर होनानै आंखौ बिजाथि महरै देरहासार खालामगोन, आं बेखौ आसा खालामबाय आरो आंहा फोथायनाय दं जे बिथांमोना गमामायैनो जोंनि सिगाङाव बोसोन होनाय बायदियैनो बिथांमोना बे खामानिखौ मावफुंगोन होननानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय, सिबिनाय आरो खुलुमनाय जासिबाय। दा आंनि बुंनांगौआ बेखिनिल' आरो जोंहा सासे दंबावो, बिथाङा बिनि बागैनो बुंगोन। आं दा बेखिनिखौल' बुंनानै आं आंनि बिबुंथिखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। नोंथांनि देरहानाया माबायदि नुहुरदों? जोङो 14 चिराङाव जोङो जायगा जायगा हाबनानै जों नायबाय, जों रिसार्चबो खालामबाय जे जोंनि पार्टिया बेयाव फैनाया गोदान नङा। बे पार्टिया 2014 मायथाइयावनो गायसनजादों। दा बे हिसाबै जोङो बेयाव गोबांथार जोंनि जे प्राइमारि मेम्बारफोर जोङो सोसननानै दङ। दा बिथांमोनहा सोरबा दोलोजों थानानै खामानि मावदों, सोरनिबा लेंनायाव थांफानांगौ बायद' जादों, नाथाय जोंजों प्राइमारि कार्ड लाखानाय हिसाबै बिथांमोना जोंजों दं होननानै जों मिथियो। दासिमबो जोंजों कन्टेक्ट खालामो, जोंजों फन रायलायो। दा बे प्राइमारि कार्ड लानायफ्रा जाहैबाय 40,000नि बारा दङ। दा बेनि गेजेराव खमैबो 25,000 भटखौ जों मोनगोन आरो 25,000 भट मोनोबा जोंनि गेजेराव जथेस्थ' देरहायो होननानै जोंहा फोथायनाय दं। दा बेखिनि आरो। रायजोनि बा नैबे 14 चिरां दुवारनि सिंनि रायजोफोरनि माखासे जौगानायनि खामानि मावनो नांगौ जायो, नोंथाङा माबायदि मावनो सानो बे 14 नं चिरां दुवार ओनसोलनि रायजोफोरनि थाखाय? दा मोनसे खोथाखौ जों गिबियाव बुंग्रोनांगोन जे जोङो भटार्स पार्टि इन्टारनेसनेलनिफ्राय 33 बियाबाव जों केन्डिडेट होदों। दा गमामायैनो जोंनि गेजेराव गोबां नारानाथा नाजानायनि गेजेरजों सरकारा जों गठन जागोन, जोंहा बेखौ जों फोथायनाय दं। दा बेयाव जोङो मोनसे पार्टि हिसाबै जोंहा मोनसे इसु दं। गिबियावनो इसुआ जाहैबाय जोङो BTC सरकारखौ जुदि जोंनि खुंथायाव लाबोनो हायोब्ला जोङो साफ्रोम भटारनो दानसेयाव मानि 1,000 रां होनायनि जोंहा गिबियाव थांखि दङ। माने जोंनि बे ओनसोलाव डेभेलपमेन्टनि मुङाव फैनाय जे रां 15 कौटि रां, जिबा नङा 1,500 कौटि, 15,000 कौटि रां बेखौ जोंनि गेजेराव फैयो होननानै जों मिथियो। दा बेनिखायनो जोङो बिनि गेजेरजों जोंनि आसाम सरकार दङ जोंहा आरो BTC नि जोंनि माखासे कमिटि दं, बेजों जों सावरायलायनानै रोखा खालामदों जे जोङो फैबाय थानाय इयुनाव जुदि सरकार जायोब्ला मोनफ्रोमबो पार्टिखौ बासियालासेनो, हारि माहारि बासियालासेनो, जाथि बासियालासेनो, धोरोम बासियालासेनो जेसेबांनाखि 18 बोसोरनिफ्राय मुं गाखोबाय जे भटाराव नाम लिस्ट जाबाय, बै बिथांमोननो जोङो 1,000 1,000 दानफ्रोमबो जों होलांबाय थागोन होननानै जोंनिफ्राय थांखि गनायनाय थांखि आजावनानै लानाय जादों। आरो बेजों लोगोसे जोंनि थांखिया जाहैबाय सोलोंथाइनि फारसे जौगाहोनाय। जेरै जोंनि 14 चिराङाव गोबांथार रिजार्भ ओनसोल दं, बेफोराव माने दासिमबो प्रभिन्सियेल स्कुल जायाखै, प्राइभेट स्कुलफोर दङ। आरो बेजों लोगोसे जोंनि बे 14 चिराङावनो गोबांथार गोदान गोदान गामिफोर दङ। दा बे गामिफोरा दासिमबो नामजारि जायाखै आरो बेजोंनो लोगोसे जोंहा लामा दालां गोबांथार जेंनायाव जों भुगिनो गोनां जादों। आरो बेराफारसेथिं जोंनि ओरै गोबोरखि हालामथिं गोदान हाफ्राव जेरै लोंनाय दैनि बेबस्थाया बिराद गाज्रि। नोंथांमोनहा मिडियानि गेजेरजों नुदों जे बेयाव दैखर जावनायाव मानसि थैगुलायनायबो जोंनो नुनो मोनदों। दा बैफोर खामानिखौ लानानै जों मोनफ्रोमबो जौगानायनि फारसे जों खामानि मावगोन होननानैनो बे थांखिखौ लानाय जादों। नोंथांमोनहा माखासे दोलोनि हेंथायै मा साननाय दं जे जायनाखि दोलोफोर BPF बान होन UPPL होन आरो गुबुन गुबुन दोलोफोर नोंथांमोना बिसोरजों मिलायनानै खामानि मावालासेनो नोंथांमोना आलादायै जुजिनो ओंखारबोदों, बेनि खार'ना मा? नोंथांमोना आलादा दोलोखौहाय साबजानाय मोना नामा? दा जों बुंनांगोन बिसोरो जाहैबाय जोंनि नुनायाव जोंनि पार्टिनि सोदांनानै मोननायाव बिसोर जाहैबाय नेथानिसो पार्टि। जेसेबांनाखि जोंनि गेजेराव आनसलिक दल होन बा नेसनेल पार्टि होन बिथांमोनहा जाहैबाय माबा मा होनो पुजिफुथि आरबफुथिफोरजों बायजानाय, बिसोरो साफा साफा लिडारनि पार्टि, बिसोरो मा भटारनि पार्टि नङा। जायनि थाखाय बिथांमोनहा जोंनो नांगौ रोखोमाव सहाय सुजुग होनो हाया, गासै बाथ्राफोरखौ खोथा होलांनायनि उनाव बिथांमोनहा मावफुंनानै दिन्थिनो हाया। आरो बिथांमोननि बेयावनो जों मिथियो जे बिथांमोनहा दालाल पार्टि, बिथांमोनहा जोंनि गोरिब गुन्द्राखौ सोबख'नायनि अनगा जे बिथांमोननाव जेबो थांखि गैया। जाहाथे बिथांमोनहा बोरैबा गावसोरोहाय गावसोरखौ जोंनि खर'आव गासिननानै जाहाथे गावसोरनि आफाथालायाव जोंखौ दोननो हायो, जाहाथे जोङो गावसोरजों समान नांनो हाया, गावसोरजों समान जों जौगानो हाया, बैफोरखौ नोजोर खालामनानै बा बैसोरनि बागै खायदा कौसल खालामनानै दिहुनजानाय पार्टिसो होननानै जों बिसोरखौ फोथायो। BPF दोलो हिसाबै 17 बोसोर आरो बिनि उनाव UPPL दोलो हिसाबै 5 बोसोर बारलांबाय। बेखिनियाव नोंथांमोना बिथांमोननि माखासे मावनाय खामानिफोरखौहाय मोजां मोनाखै नामा? जौगानाय नोंथांमोना जिबायदि जौगानाय लुबैदोंमोन, रायजो राजानो जिबायदि सुबिदा लुबैदोंमोन, बेबायदि खालामनो हायाखै नामा बिथांमोना? जोङो 17 बोसोर सासन खालामनाय BPF सरखारखौ मावद्रायाखै बुंबा गोरोन्थि जागोन जोंनिनो। बिथांमोना निस्सय मावदों, बेखौबो जों बुंनांगोन। जेबायदि जौगानांगौ बेबायदिया जौगायाखैब्लाबो जेखिनि जोंनि गेजेराव जौगाबाय बिथांमोननि मावनायावनो जौगादों। ओमफ्राय बिथांमोननि मावनाया जोंनि गेजेराव मोनसे थालांदों, जों बेखौ बार बार बिथांमोनजोंबो कमप्रमाइस खालामदों, सावरायदोंमोन जे नोंथांमोना साफ्रोम मानसिनो समान जुदि अधिकार होनांगौब्ला नोंथांमोना भटारशिपखौ होनो नांथारगोन। जुदि नोंथांमोना होनो हायाब्लाबो नोंथांमोननि थ्रुयै आसाम सरखारनिसिम जे जोंनि BTC आव भटारशिप होनायनि मोनसे संबिधान बानायनांगौ, बे बाथ्राखौ जोङो स्टेट कमिटिनिसिम बुंहैनो हायो आरो स्टेट कमिटिनिफ्राय सेन्ट्रेल सरखारसिम बुंहैनो हायो। नाथाय बिथांमोनहा बे जों खावलायसेयावबो जों गोबांथार धर्नाबो खालामबाय, गोबांथार बिथांमोनजों सावरायबायबो, नाथाय बिथांमोनहा मानि जोंनि बे मोनसे खामानिखौ मावफुंनानै होआखै। जाय समानै जों जे रावखौबो हारि माहारि जाथि जनगस्थि बिदिनो धोरोम गासैखौ बासियालासे मुगैयालासे जे जोंनो समानैनो जुदि भटारशिप होनायमोनब्ला जोंहा बेयाव पार्टि गोदानै दानांगौनि जेबो गोनांथि गैया, जोंहा पार्टियाव थानांगौनि जेबो गोनांथि गैया। जों रोंबाबो रोङाब्लाबो दा बिथांमोनहा जोंनि बुंनायखौ गनायैनि थाखायसो बे पार्टिखौ जोंनि गेजेराव बा BTC नि गेजेराव जों सृष्टि खालामनो बाध्य जादों। दा बिथांमोनहा गोबांथार जों नुनो मोनदों ससियेल मिडियानि गेजेराव जे जोंनि 14 चिरांनिखौल' बाथ्राखौ आं बुंनि। दा बेयाव UPPL निफ्राय गेलेदों जोंहा खाम्फा बरगयारि आरो जोंनिफ्राय ओरै BPF निफ्राय गेलेदों जाहैबाय हाग्रामा बिथां। दा बिथांमोनहा बै समावनि बाथ्राफोरखौ लानानै गावसिनि जे जाथावै बाथ्राफोर बेफोरखौ बेरखांबाय थानायखौ जों जोंनि पार्टिनिफ्रायबो खोब दुखु मोननाय मोनदों। जे बिथांमोनहा गावसिनि बबावबा माबा मावबोनाय मोजांबो मावबोबाय गाज्रिबो मावबोबाय, दा बेखौ आं बुंजोबनो थांला, दा बिथांमोननि खुगानिफ्रायनो ओंखारखादों। दा बिथांमोनहा गोबां मिथिं दावथिङाव बे बाथ्राखौल' होबाय थायो जे BPF आ होनो UPPL आ 5 बोसोराव जेबो मावनो हायाखिसै, गासिबो फैलार नेता प्रमद बर'आ बेफोर बासनखौ होयो। आरो ओरै UPPL निफ्राय जानानै जेरै जोंहा मा होनो खाम्फा बरगयारिया होनबाय जोंना माबाया मा होनो जोंनि जे BPF नि नेता जा हाग्रामा महिलारिया बिराद कारापसन नेता बेखौ बुंबाय। नाथाय बेयाव मा बाथ्रा हाबसननानै दं जों बेखौ रायजो राजाया साननांगोन बा सिन्था धारना खालामनांगोन। दा बिथांमोनहा बै समाव जे BTC सुक्तिखौ 2003नि 10 फेब्रुवारियाव गावसोरनो बिलटिनि सुक्तिनि गेजेरजों बिथांमोना लाबोदोंमोन। दा लाबोखांनायनि उनाव सोरबाया गावबा गावनि लाबा लाबनि थाखाय, जेरै बुंनो हायो जोङो खाम्फा बरगयारिया गावनि सार्थनि थाखाय 5 बोसोर बिथाङा नेनो हायैनिनो दिनै गुबुन दोलोआव बारलांबाय। बारलांनानै दिनै हाग्रामाखौ बुंबाय जे 17 बोसोराव जेबो मावाखै। खिन्थु बिथांनि बुंनाया ओरैबायदि जानांगौमोन जे बिथाङाबो बै 17 बोसोराव एखे सिटावनो जिरायनानै एखे दोलोआव थानानैनो खामानि मावदोंमोन। दा जों बिसार धारा खालामनानै नायोब्ला मिथियो जे बिथांमोनहा बै समाव गमामायैनो सानैबो मोजां खामानि मावाखै। बिथांमोनहा माने फैलार नेता, जों बेखौसो बुंनो थांनांगोन। दा बिथांमोनहा बेबायदि जाहैयो आरोखि, माने गावसोरनि आथिङाव गावसोरनो रुवाजों दाननानै लानाय बायदि गावसोरनो बाथ्रा बुंगासिनो दं। दा जों गोबांथार नुदों बिथांमोनहा हेलिकप्टारजों केम्पिं खालामदों, गोबांथार हालोम मैलोम रायजो राजाफ्रा बिथांमोननिफ्राय माबा मोनसे बेसेन गोसा रावफोर मोनगोन खोमा, माबा मोनसे गोदान गोदान थांखिफोर लानाय जे सिमांफोर दं खोमा, बिथांमोना बैफोर बाथ्राखौ खोनासंनोसो जोंनि रायजो राजाया बिथांमोननि मिथिङाव लोब लोब थांदोंमोन। नाथाय दिनै मिथिङाव थांखांनायनि उनाव जों मा नुबाय, बिथांमोननि बासना एखेबारे लाजाया जे हाग्रामाया सोरबा प्रमदखौ बखिनाय, प्रमदा सोरबा हाग्रामाखौ बखिनाय, बिनि बखिनायनि अनगा बिस्रा बुंनो बाथ्रायानो गैया, खालि बखिलायनाय। दा सोरजों सोर बखिलायबाय थादों, जोंनि बर'नि गेजेरावनोथ' बिथांमोना बखिलायबाय थादों। दा बेखौ खबजा लानानै दिनै बिजेपि पार्टिया जोंनि बिटिसिआव हाबफैबाय। दा बिटिसिखौथ' बिथांमोना दखल खालामनायनि बाथ्रा बुंगासिनो दं। दिनै जोंनियाव बिसिडिसि सिफायनानै जे माबा खालामनायनि बाथ्रा बुंगासिनो, मा होनो पन्सायत, गाव पन्सायत दाफुंनानै लानायनि बाथ्रा बुंगासिनो। दा बैफोरबायदि सिस्टेमाव जुदि थांबाय थायोब्ला निस्सय भबिसतआव जोंनि बर'फोरनि जे सिमां सुजुनाय बियो जाफुंजोबनाय नङा। मानो होनबा बिथांमोनहा जे जोंनि भटारफोरनि खामानि मावग्रा नङा होननानै जों फोरमान होनो हायो आरोखि। दा बेखिनि।